Cina. Girlfriend godan, calendar bhai. Ma girlfriend godan janangko. Mobile godan, lorgo dinanglai. Thad jamba. Mobile godan lane mane girlfriend godan lane bra. Mobile jengto girlfriend mono. Jamba burbok. Welcome, गयारि नोंथां. It's okay नोंथां. ओमफ्राय लामाफ्राव फैनाय समाव माबाफोर उसुबिदा जादों नामा? नों थानानै मा उसुबिदा? गलालै नों आं दहायनिफ्राय सिरि थानायखाय मा नों आंखौ जाम्बा सानबाय नामा? आं नोंनि गलाम नामा? मा? बे रनियानो जोंनि नखरखौ खोमसि खालामदों। साजा होखोनो आंनो